खुलुमबाय हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आं मुं प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सेटआप चेनेल लोगोफोर जों दिनै सासे इउ पिपलनि केन्डिडेट जोंहा बर'नि सासे बिर आरो जोहोलाव जायखौ नोंथांमोना मिन्थिखायो फेरेंगा सार एबा रनजित बसुमतारी सार बिनि न'आवहाय आं फैनानै बिथांजों माखासे मोगा-मोगि लानो नागिरदों बिथाङा दायो खाम्फा बरगयारिनि अपोजिट जानानै इउ पिपल माने पार्टिनि जानानै बिथाङा दायो बे इउ पिपलाव बाहागो लादों नङा होमबा ओमफ्राय बेजों दिनै जों माखासे फिसा फिनल बिदिनो कुइसन सोंनानै जोङो बेवहाय माखासे जायखौ बाथ्राखौ मोनथिनो मोनाखै बे बाथ्राखौ मोनथिनो हागोन आरो लोगोसे रायजो राजानिफ्रायबो माखासे बियो आर'ज बेवहाय दैथायहरनाय जागोन स' सार नोंथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां गेदेर गेदेर खामानि मावबोबाय नङा होमबा जाय बिराद खैफोद बे खामानिखौ जानला मानला मानसिया जायनाव गोहो दं नङा होमबा जाय मानसिया एखे साननानै लाथारबायखि आं हारिनि थाखाय माबा मोनसे खामानि मावगोन नङा होमबा स' बैफोरबायदि मानसियासो बेयाव हाबनो हायो जेरै हमना ला जों बे मोनसे आफाद नङा होमबा बेखौ जों बुंखाबाय आं आफादैनो होनना बुंसै जेनेबा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड नङा होमबा स' बिनि जानानै नोंथाङा बेवहाय टियार दैदेननानै जोंनि बर' हारिनि थाखाय सेफटि बर' हारिखौ बासायनो थाखाय बर' हारिनि मोन्थायखौ मोनहोनो थाखाय नोंथाङा खामानि मावबोबाय बिनि गेजेराव गुबुन गुबुन कान्ट्रि बा गुबुन गुबुन जायगायाव थांनांबाय नोंथाङा गावनि न'आव थानो मोनाखै नङा होमबा स' दायो नोंथाङा न'आव थानो मोनफैबाय बे खेत्रआवहाय नङा होमबा आरो नोंथाङा हारिनि थाखाय मोनसे आरो लामा लाबावबाय बेयाव थायाखै नोंथाङा नङा होमबा नोंथाङा हारिनि थाखाय अलरेडि मावखानानै दंखायो आरो नामबो लाखाबाय आरो बिनि गेजेराव नोंथाङा न'आव फैनानै दायो बिनि गेजेराव नोंथाङा बेयाव थाबावाखै नोंथाङा आरो हारिनि थाखाय खामानि मावनो नाजाबावगोन नङा होमबा स' बे खेत्रआवहाय नोंथाङा दायो आं बेखौ कुइसनखौ सोंग्रोनोसै नोंथाङा दा न'आव फैबाय नङा होमबा दा नोंथाङा 14 नं चिरां दुवार एसटिनि जानानै नोंथाङा दायो इउ पिपल हान्जानि जानानै नोंथाङा दारायगोन स' बेखौ आङो उनाव सोंनोसै बाथ्राखौ बाट नोंथांनाव आं बेखौनो मिथिनो लुबैदों नोंथाङा दा आसामाव बा जोंनि बर'नि जायगायाव नोंनि नेटिभ प्लेस बा नोंनि जायगायाव जाय जायगायाव नोंथाङा न' लुनानै दङ बे जायगायाव माबायदि रेसपन्स मोन्दों रायजो राजानिफ्राय माबायदि फिननाय मोन्दों माबायदि बेखौ आं मिथिनो लुबैदों सार खुलुमनाय बावबाय गिबियाव आङो कभिड-19जों साग्लोबनानै जिउ गारनांनाय साफ्रोमबो सुबुंफोरनिसिम इसोरनि खाथियाव आर'ज खालामो बिथांमोननि जिउमाया जेन सोरगोआवहाय आलो गोजोनै रायजो जायगा मोनहैथों आरो बे कभिड-19नि महामारिया जेन दिनैसिम थांनानै थानाय सुबुं माहारिखौ साग्लोबसारनो हाया बा खैफोदाव खोख्लैनो हाया बिनि थाखाय जों साफ्रोमावबो सांग्राङै थाबाय थाबावगोन होननानै आंनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय गिबियाव नंगौ आं थांनाय समावहाय 27 जानुवारिनि सिगां आं मोनसे आफादनि सासे सोद्रोमामोन नाथाय आं बिदि होननानै गावखौ दुबगांनो नागिराखै साफ्रोमबो बर' माहारिनि फिसाफोरानो गुबुन गुबुन बिथिंजों गुबुन गुबुन एंगेलजों गावनि हारिखौ सिबिनायाव गोबां बिहोमा होबोदों नाथाय जोंनि जा बिहोमा होनाय बे बिहोमा होनाया एसे आलादा बेवहाय आगजु हमनानै बर' हारिनि थामोन्थानि थाखाय मावनायनि थाखाय बियो सैथोमोन नाथाय मोनफ्रोमबो बर' हारिनि राजखान्थियारि अराजखान्थियारि आफादफोरा जोंखौ खावलायनाय लेखा जोङो सान्थि सुक्तिखौ थांनाय 27 जानुवारियाव जोङो खालामबाय अब्लाबो आंनाव मोनसे फोथायनाय दङ सुक्तिखौ खालामदों होननानै सुक्तिखौ मावफुङाब्ला जोङो मालाबाबो सान्थि सृष्टि जागोन होननानै जों साना नंखायनो जोङो सान्थिनि सुक्तिखौ खालामबायब्ला सान्थिखौ अरायथा जोंनि हालामाव लाबोनो थाखाय जोंनो मावलांनांगोन होननानै आं बे इउ पि पि एल हान्जाखौनो सायख'ना लादों मानोना इउ पि पि एल हान्जाया जोंनि मोनफ्रोमबो डेम'क्रेटिक आरो नन डेम'क्रेटिकेलि बर' हारिखौ सिबिबोनाय हान्जाफोरजोंनो सोरजिजानाय मोनसे हान्जा हिसाबै आं बेवहाय हाबदों दानिया गुबैयै नोंथांनि सोंनायनि फिननायखौ आं थोंजोङै बेखौनो बुंनो नागिरगोन जोंखौ थांनाय 34 बोसोर बर' हारिखौ सिबिनायाव जेरै जोंखौ दाव दाव खालामबोदोंमोन खबसे खबथाम खालामनानै जोंखौ सिबिदोंमोन दिनैबो जोंनि हान्जाखौ थामहिनबा आंखौ बर' रायजो राजाफोरा जोंनि अनसुलि बिमाफोरा दाव दाव खालामनायखौ आं मोननो हादों आरो बे दाव दाव खालामनायनि फिथाइखौ जों गासिबो खौसेयै मावलांनानै जों मोननो हागोन होननानै आं मिजिंथिदों अके सार गोबां गोजोननाय मोनबाय आं बे बाथ्राखौ खोनानानै आरो नोंथाङा सिगांग्रो कभिड-19नि जायफोर मानसिफ्रा रुंसारि जालांबाय कभिड-19खौ लानानै नङा होमबा स' बिथांमोनखौ नोंथाङा इसोरनाव आर'ज गाबजोब्बाय बिराद मोजांनि बाथ्रा सार बियो आरो बिनि गेजेराव आं बे बाथ्राखौ बुंनो सानो रावबो
हारिनि थाखाय खामानि मावनायाव आं मावदों होननानै बुंना लाखाया नङा होमबा स' बेनि गेजेराव जोंसो मोनथिनांगोन बेखौ पाब्लिकआ जों दायो बेयावहाय आं बे बाथ्राखौनो बुंनो सानदों कि नोंथाङा जोंनि हारिनि थाखाय माखासे गोबां फिथाइ नुजाहोबोबाय नङा होमबा होबोबाय स' बेखौ जोंसो मोनथिनांगोन जों पाब्लिकआसो मोनथिनांगोन नोंथाङाथ' बेयावहाय जेबो बुंनानै लानाय नङा नङा होमबा बा जों रायजो राजाफ्रा बेखौ जों साननांगोन सोरबायदि मानसिया जोंनि हारिनि थाखाय खामानि मावदों आरो सोरबायदि मानसिया जोंनि हारिनि थाखाय खामानि मावाखै बे बिथिङाव नोंथाङा फार्स्ट टाइम MCLA दारायनो नागिरदों चिरां दुवारनि जानानै स' बेयाव चिरां दुवारनि रायजो राजानिफ्राय नोंथाङा माबायदि मोनगोन बायदि मददखौ मोनगोन ना मोना जेब्ला नोंथाङा फान्नि जानानै जेब्ला बिर जोहोलाव महरै नोंथाङा दावबायदोंमोन बै समावहाय जेरै मदद मोनदों बेबायदिनो नोंथाङा नैबे एबार चिरां दुवार जानानै बा 14 नंनि जानानै नोंथाङा जाय MCLA दारायनो नागिरदों अपोजिट खाम्फा बरगयारिनि स' नोंथाङा बेवहाय मा सानो जे नोंथाङा बेवहाय देरहागोन ना देरहाया बायदि रायजो राजाफ्रा अनगोन ना अना बायदि आं बेखौ मोनथिनो लुबैदों नोंथांनि रेसपन्सआ बेखौथ' एसे एनैबाबो मोनदांबाय जानांगौ नोंथाङा थांनाय 17 बोसोर BTC एकर्डनि उनाव जाय हान्जाया जोंनि BTC हालामखौ दैदेनबोदों राजखान्थियारि हान्जा जानानै बिथांमोननि सायाव दुलाराय हारि माहारिया जोंनि बर' हारिखौ लाफानानै दिनै गोजोननाय गैया आरो बे गोजोननाय गैयैनि थाखाय रायजो राजाफ्रा गावसोरनो सोदांनायखौ नागिरदों सोलायनायखौ नागिरदों मानोना जोङो जा रुंग'नांगौ बे रुंग'नायनि महरखौ रायजो राजाफ्रा गावसोरनो नुहुरखादों नंखायनो आं हाग्रायाव थानानै बर' हारिखौ सिबिनायावहाय बेसेबां दाव मोननो हादोंमोन खाथियाव फैनानै बिनि फिथाइखौ आं साबसिन मोननो हादों आरो बिथांमोना थामहिनबा बर' रायजो राजाफोरा बिमा माहारिया जोंनि बिनानावमोना बिब'मोना जोंनि बिदा फंबायमोना जोंखौ खाथियाव लानानै एसेबां दाव खालामदों बेखौ आं दिनै बर' रायजो राजाफोरजों सोमावसार हान्जानि मोनसे सोद्रोमा जानानै बांद्राय मोननो हायाखैमोन खिन्थु फैनानै बिनि फिथाइखौ ओरैबायदि मोननो हादों जाय बुस्थुखौ आं दिनै बुंनानै गावनि गोरबोजों बेखेवनो हायि बायदि मोनसे महर अके स' गोबां मोजां खौरांखौनो मोननाय बायदि मोनबाय आङो जे फैगौ नैबे इलेक्सनाव सारखौनो सायख'गोन बायदि आरो बिनि गेजेराव बेथ' मोनसे इम्परटेन्टखा मानो होनब्ला जाय मानसिया हारिनि थाखाय बावसोमनानै खामानि मावदों आरो बे बिथाङा गावनि जिउखौ दान होनानै हारिनि थाखाय खामानि मावदों नैबे खेत्रआव माखासे सुक्तिनि दारै BTR एग्रिमेन्टनि दारै बिथाङा उदां मोननो हादों बै उदां मोननायजों लोगोसे बिथाङा बेवहाय थानो नाजायाखै हारिनि थाखाय माखासे खामानि मावनो नाजाबावदों बेवहाय बे हारिनि मावनाय बै समावथ' बे बाथ्राखौथ' सानखायाखैनोमोन जे सारा मोनसे पलिटिकेलाव हाबगोन बा केन्डिडेट जागोन होननानै बाट नैबेनि खेत्रआव आरोबाव हारिनि थाखाय माखासे खामानि मावनो होननानै मोनसे खाबु मोनदों बै खाबुखौ नोंथाङा माने मावा होननानै फावसायफिनाखै बेक जाफिनाखै सारा स' बे बिराद मोजांनि बाथ्रा सार बिराद मोजां खामानि मावनो नाजादों आरो बेनि गेजेराव बेखौबो आं फोथायनाय मोनदों दायो सारनिफ्रायबो एसे एनै रेसपन्स मोननाय बायदि हिसाबै स' रायजो राजाफ्रा नोंथांखौनो सापर्ट होनानै आरो नैबे जाय सिगाङाव बोसोराव माने जेसेबांखिनि थांनाय समावहाय बेसेबां कान्ट्रि बेलेग बेलेग जायगायाव थानानै नोंथाङा हारिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन बेबायदिनो नैबे समावबो नोंथांखौ बर' हारिनि रायजो राजाफ्रा बर' हारिनि फिसाफोरा नोंथांखौ भट होनानै मोनसे खाबु मावनो थाखाय खाबु चान्सखौ होबावगोन होननानै आं बेखौ जोंनि चिरां दुवारनि रायजो राजाफोरखौ फोथायनाय मोनदों आरो दा नोंथाङा जाय रेसपन्स होनाय बायदि आरो बे इम्परटेन्ट बे बिराद गोनांथि नङा होमबा सार बे बिराद गोनांथि जाय मानसिया हारिनि थाखाय सिगाङावनो बावसोमखाबाय आरो बिनि गेजेराव दायो मोनसे लामा नांगौ बेवहाय रायजोनि सापर्ट नांगौ बेवहाय रायजो राजाफ्रा जुदि सापर्ट होआब्ला बिराद गोरोन्थि जागोन आरो जाय नोंथांमोना बेखौ मोनथिखानानै आरोना स' आं बेवहाय दिनै सारखौ बेखौनो सारनाव एसे सोंनानै माने मोनथिनो लुबैदोंमोन सारा बेवहाय फैनानै माबायदि मोनदों दायो बेलेग जायगानिफ्राय आरो बिनि गेजेराव दायो एसे सारा मास मोनथामसो जाबाय मोनथामाव हाबगासिनो दङ स' सारा आं बिराद गोसो गोरबोनिफ्राय दै सार आंथ' सारनिफ्राय बिराद उन्दै आरो बिनि गेजेराव आं बिराद गोसो गोरबोनिफ्राय आं नोंथांखौ बरायनाय थायो आरो खुलुमनाय जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि रायजो राजानि जानानै आं नोंथांखौ गोसो गोरबोजों दिनै बरायनाय थाबाय आरोना जाय हारिनि थाखाय खामानि मावदों आरो बिनि गेजेराव आं बेखौ आसा थाबाय नोंथांनि नैबे जाय इलेक्सन बेवहाय नोंथाङा जाफुंसारथों बेखौनो आङो इसोरनाव आरो जोंनि रायजो राजानिफ्राय आसा थानानै आं बेखौ खुलुमनानै बेखौनो जोङो दिनैनि बे माने भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन सार अके स' खुलुमबाय